खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 10 सेप्तेम्बर 2023 बाराय जाबाय सुनिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गिथाव बाथाव गावलायनाय जाथाय जादों आरो बे गावलायनाय जाथाया जोंनि बे आसामावनो जादों। आसामनि डिमा हासावआव पुलिस आरो DNLA उदखारि आफादनि केडारफोरनि गेजेराव मैया फुंबिलिनि खोमसि समाव गिथाव बाथाव गावलायनाय जाथाय जादों। बे गावलायनाय जाथायाव DNLA उदखारि आफादनि सासे केडारा जिउ गोमादों आरो गुबुन सानै केडारा गुलि नांजानानै गोब्राब जोखोम जादों। थैनाय केडारनि मुङा जाबाय अभिजित हाबिला आरो जोखोम जानायफोरनि मुङा जाबाय थमास नुनिसा आरो दिबारन जहिरिल आरो बे जाथाया DNLA केम्प माइबंआव जादोंमोन। करिमगन्ज जिल्लानि सिङाव थानाय राताबारियाव सानै हिनजावसाफोरा मोनसे हाखराव दुगैनो थांनायाव दुगैबाय थानाय समाव दैयाव गबनानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय हिनजावसाफोरनि मुङा जाबाय यास्मिन सुल्ताना आरो शाहादा आक्तार। गुवाहाटी पुलिसआ STF बिफानजों गोख्रों सिग्रोमनानै जराबादनिफ्राय 500 ग्रामनि सनाजों लोगोसे साब्रै दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय फिरु सिं, बे जाबाय ड्राइभार आरो बियो मेघालयानि थागिबि, इनजात आली, जन्नत बेगम आरो मोहम्मद यासुफ, बिसोर साथामा जाबाय राजस्थाननि थागिबि। गुवाहाटी नोगोरमायाव सासे आइजो आरो बे आइजोनि गोसो थोनाय हौवाजों आइजोनि असे फिसायखौ बुथारनानै फिसायनि गोथै सहखौ गारियाव सोनानै सिलफाङा ओनसोलनि राजा लामायाव दोनना फैनायनि उनाव सानैबो दायनिगिरिफोरा पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बुथारजानाय फिसायनि मुङा जाबाय आसादुर रहमान। आसादुर रहमानखौ बुथारखांनायनि उनाव हारसिंनो जाब्रबथाय जानानै थैनाय बायदि देखायनो थाखाय दायनिगिरिफोरा गारियाव सोनानै बे जाथायखौ खालामना दोनदोंमोन। नाथाय जोबथायाव पुलिसनि गोख्रों सोंथि खालामनायाव दायनिगिरि सानैबो पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय आसादुर रहमाननि असे बिसि फिरोजा खातुन आरो फिरोजा खातुननि गोसो थोनाय हौवा साफिकुल इस्लाम। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। जोंनि आसामनि मुंदांखा सासे राजखान्थिगिरि आरो लोगोसे बिथाङा माखासे फिल्मफोरावबो थायो, फाव देखायो, गायबाबो सावथुन मुलुगाव गोबां इन्टारेस्ट दं। दा बे बिथांखौ आसाम पुलिसा एरेस्ट खालामदों। मानो होनना बुङोब्लाथाय बे सुकुर आलिया वेस्ट बेंगलनिफ्राय आयेननि बेरेखा मोसौ बेदर लाबोदोंमोन आरो मोसौ बेदरजों लोगोसे बे सुकुर आलिखौ एरेस्ट खालामदों आरो दा बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ आरो आथिखालाव बेखौ एरेस्ट खालामनाय निउसआ फेसबुक, इउटुब गोबां सावरायजागासिनो दङ। गिथाव बाथाव नाव बेलथायदों आरो बे नाव बेलथायनायजों गोबां फरायसाफोरा दैयाव गबनानै गोमादों। बिहार रायजोनि मुजाफ्फरपुरनि दैमायाव फरायसालियाव थांबाय थानाय फरायसाफोरखौ लांबाय थानाय गंसे नाव गारिया बागमती दैमा गेजेराव हरखाबै बेलथायनानै सा 10 फरायसाफोरा दैमा गेजेराव गोमादों। बे समाव गोमानाय गथ'फोरखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। मिडलमेनमोन। दा बियो जेबो खामानि गैयै बादि जानानै गोदाव सोराव बाथ्राखौ बे बुंलाबायनायखौ जों नुदों। बिनि जानाखि बुंनाय बाथ्रा जों बेखौ एसे कन्ट्रल होनो सानबाय जे रन्जित बसुमतारी बिथांखौ बुंदों जाहैबाय जोंनि सारखौ, माने बियो भेन्सार स्कुलाव खामानि मावदोंमोन। भेन्सार माने केन्सार होननानै बुंदों। दा बिदि बुंनायाव जोङो एसे गोथौयै जों बेखौनो मिथिनो लुबैदों जाहैबाय बे कलेजखौ जोंनो गायसनदों। बे कलेजखौ गायसननायाव जोंहा गोबां माने जोंनि प्रफेसारफोर बिथांमोना खस्थ' खालामनानै स्कुलखौ फोथांदों। दा बिथाङा बुजिनाया गाहाम, गासिबो माने स्कुल, कलेज, इउनिभार्सिटि बेफोरखौहाय माने प्राइभेट हिसाबै सिगां खालामग्रोयो। बाहाय गोबां मानसिफ्रा खस्थ' खालामो आरो जोबथारनायाव बिनि फिथाइखौ जों मोनो। दा रन्जित बसुमतारी बिथाङा बे कलेजाव मावदोंमोन, जों बेखौ बयबो मिथिगौ। दा बिथाङा जोबोद मोजां मानसि, बियो समाजनिबो गोबां खामानि मावदों, जों बेखौ स्वीकार खालामनांगोन। बिथाङा गाव कलेज फरायनाय समावबो बियो बेथन मोनाजासेनो जोंनि प्रफेसारफ्रा खामानिखौ मावदों। ओमफ्राय आं रन्जित बिथांनि बाथ्राखौ बुंगोन। बियो जाबाय कलेजनि प्रफेसार जानानैब्लाबो बिथाङा सासे मोजां खेथियगमोन
बियो मालाबा बोसोराव बेसर मावदों मालाबा बोसोराव आलु खेथि मावदों बेबादि जों बिथाङा सोलिदों ओमफ्राय पृथ्वीराज मेस बिथाङा बर' जाखाना हारसा जायगा जों बुंनो रोंला बिथाङा बर' बुंना लायो खिन्थु बर' भाषाखौ बेसेबां रोंगौ आं मिथिया बिथाङा रन्जितआ जाहैबाय जेब्लानाखि 2013 सनाव स्कुलफ्रा कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जायो बे समाव बिथांनि नामाबो लोगोसे फैफादों माखासे जुनिन बेयाव मावग्रा मानसिफ्रा बिसोरनि लिस्टफ्रा फैफाखादों बिथाङा इनफिल्डबो दङमोन आरो बेनिफ्राय नेटबो बिथाङा दंमोन दा आउटलेट दंमोन बिथाङा गावनि जेनाखि नांगौ क्वालिटि बिथाङा दंखायोमोन दा स्कुल जानोसै कलेज जानोसै समावनो बिथाङा मा खालामबाय बियो माने गासैबो कमप्लिट नाम ओंखारखांनायनि उनाव एपइन्टमेन्टआ मोनथारनोसै समाव बिथाङा आफादाव थांदों बिनि सोमोन्दै बिथाङा हयथ' जेबो मिथिया बेखौहाय माने क्वालिटि गैयैखाय नर्म्स गैयैखाय बिथाङा खारदों बा गुबुन जायगायाव थांदों एनडिपि जाहैदों खुनु ट्रेनिं गैया सिलाइ गावनो रोङा बायदिसिना जोबोद गोरोन्थि बिथाङा जोंनि बे बेंटल ओनसोलनि बेंटल कलेजनि गासै प्रफेसारफोरखौनो जोंखौनो हयथ' बिनि बुंनाया लासिं सिं खालामदों जोङो बिथांनाव सोंगोन बिथाङा गावहा बेसेबां क्वालिटि दं बिथाङा जोंनि स्कुलाव फरायदों होननानै बुंदों बियो बे स्कुलनिफ्राय मेट्रिक पास जादोंना हायार सेकेन्डारि पास जादों जों मिथिया खिन्थु बिथाङा बबेबा अपेन स्कुलनिफ्राय ग्रेजुवेट खालामदोंनो जों बिदि होननानै मिथिदों जाय हक बिथाङा जोंनि लिडारखौ बेबादि बुंलाबायनाया थिग जायाखै जों जोबोद दुखु मोनदों जाहाथे बे रोखोम बुंलाबायनायनिफ्राय गोजानाव थायो जों बिथांनि सायाव जोङो मोनसे बेबस्था लागोन आं बेखिनिखौनो बुंबाय औ बेथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा लिडारफोरखौ बबेबा मोनसे जुनादजों पशुजों रुजुनायाथ' आरजाथावै बाथ्रा दा सोरबा सासेखौ बेबायदि इनाय बानाय बुंनायनिफ्राय गाव बेसेबां पारफेक्ट मानसि बेखौ साननाया मोजां जुदि सोरबा लिडारखौ जोंनि इउपि फिल्डखौनो जा बा गुबुन पार्टिनि मानसिफोरखौनो जा जायफ्रा दैदेनगिरि बेबादि मानसिफोरखौ पशु बा जुनादजों रुजुनाया थिग जाया बिथांखौ जों बुंगोन बिथाङा जुदि बेबादि जोंनि बर' लिडारफोरखौनो बा गुबुन लिडारफोरखौनो जुदि पशु होननानै सानोब्ला गाव मा रोखोम मानसि बियो जों बेखौ साननो गोनां दा गावखौनो गाव हयथ' बे पशु बुंनानैसो लानाय जाहैदों सिन्थाधाराया जों बेखौनो सानदों जाहैबाय साफ्रोमबो जोङो बिनि बुंनायनिफ्राय सांग्रां जानांगोन आरो बिथाङा गोदाव सोराव बेबादि बाथ्राखौ दा बुंलाथों बेबादि बुंलाबाय थायोबा बिनि सायाव बेहाय बेबस्थाखौ जोङो लागोन जाहाथे बिथाङा बेबायदि बुंनायनिफ्राय बियो गोजानाव थागोन नङाबा इयुननि समावहाय जे जोङो दा आयेननि बेबस्था लागोन आं बिथांनिसिम बेखौहाय हुमखि होयो एबा दिखा होयो जाहाथे इयुननि बेलायावहाय जाहाथे बेबायदि रावफोरखौहाय बाहाया जोङो बेंटल ओनसोलनि जानानै जोङो बेंटलनि ओनसोलनि थागिबि जानानै बिथांनि सायावहाय ए टु जेड जोङो गासैखौहायबो मिथियो बियो आउट अफ बिटिसिनि मानसि जानानै माखासे जिउ जारिमिन जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि हालामनि मानाव गेदेर इएम रन्जित बसुमतारिनि गासै लाइफ हिस्ट्रिखौ माब्रै मिथिखो बे जे बियो बिथाङा पृथ्वीराज नारायण देबआ बुंदों जे जोंनि मानाव गेदेर रन्जित बसुमतारिया माने कलेजाव बियो भेन्सार कलेजाव फोरोंदोंमोन नंगौ बियो खोथाया सैथो नाथाय बिथाङा बे समावहायनो बुंबावदों जे बिथाङा बियो जोंनि बेंटल कलेजाव एबा कलेजावहाय फोरोंनो थाखाय बियो माखासे नर्म्सखौ गोग्लैयाखै होननानै बुंदों बियो लाजिनांथाव बाथ्रा बे लाजिनांथाव बाथ्राखौ बियो माब्रै बुंनो हाखो जे बिथाङा बियो आफादनाव थांनायनि सिगांनो बिनि अपइन्टमेन्ट लेटारा गासैबो रेडि जाजोबना दंमोन आरोखि
दा बिथाङा आउट अफ बिटिसि जानानै बिनि जिउ जारिमिनखौथ' मिथि हालाबानोथे जथे मथे बियोथ' बखिलाबायदों नोंगौ बै समावहायथे जेब्ला बिटिसि इलेक्सन जादोंमोन बे समावहाय बिथाङाथे इउपिपिएल दोलोआवहायनो दङमोन नाथाय बियोथ' मोनसेथ' उद्देश्यखौ लानानै बियोथ' इउपिपिएलआवहाय जइन जादोंमोन जइन जानानै बियोथ' बिटिसि इलेक्सनावहायथ' मोनसे इउपिपिएल दोलोनिफ्राय टिकेट मोननो लुबैनायावहायसो बियोथ' इउपिपिएलआवहाय जइन जादोंमोन नाथाय बिनि गासै आखुथायफोरखौथ' गासैखौहायबो बिजिरना नायनानै बे बिथांनो टिकेट होनाय जायाखै। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिनोमोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि।